हाय नै नोंथांमोन नै मिनिलायो नामा? बेरेफुंजानि ओंखारबोलायबाय दासो सिखारदोंलै मिमब्रां माला खुलिगोनसो जाबाय माथो जाला मोनजानायाबो बारा मोनजायासै नालाय दा खम मोनजाथारो एसे 33 मस्त 36 सेभ हाइलाइट सेभ जानायसै PUBG लाइभ स्ट्रिम गेलेसिगोन आङो इउटुबाव खालामहरबाय आंनिया दा हरनि 11टायाव हायगोन लाइभ गेलेनायनिया गेलेनो हासिगोन होमबानिया नोंनि मोखांखौबो नुगोन आरो इथिं गेलेबाय थागोन आंनि मोखांखौ आंनि रायलायनायखौ खोनाजोबगोन बानायजोबखाबाय आंहा बोनानै लाइभ लानानै नै लोगोफ्रा हाय दासो सिखारदोंलै जोङो एकदम मिमब्रां मेसिननि बायला जिला न'आवसो थानो गोनां जादों जों माबायदि न'आव जाथारला आसो नै माबायदि थानो गोनां जादों जों आयु असाइस बासाइसनो मिथिंफोर दङ हनै मोरला मोरलिनो जनानै सिन्था जागासिनो एददो थांनो मोनैनि सिन्था जागासिनो माला खुलिगोन नै बोरमाबो हाबलायलाङोलै जोंनि न'आव मा बुंनो नोंथांमोनखौ मा गाबखो दाबा बेरेफुंजानि होदोंमोन दे लाइभ स्ट्रिमा खालामदोलाय नायलाय 24 आवार्स जायाबा जाया दा मोनानि 11टायाव साइलेन्ट खालामनानै बर्डआनो नांथारनोसै नामाथाय माया मानो नांथालाबायनांगौ आं गेलेबाय थानायखौनो इउटुबाव बोरलानानै नायदो आं दानि हगारा माबा न'आव थांबासो ओरैनो हगारनायगोन आरो फिसा टिडिएम गेलेनायखौ हगारना होनोसै ओमफ्रायो बे खर'खौबो पिसेसखौ खालामबावनांगोनसो बिथिं गेलेबाय थानायाव आं गेलेबाय थागोन ओमफ्राय नोंसोरो बेयाव गेलेनायखौ नुगोन ओमफ्राय आंनि खर'खौ बेयाव ओरै नुगोन आरो नोंसोरो बहायना बेयाव हागोन गासिबो बहायनानै बिदि बोरै एप्सआलाय दोङो खालामबाय सेटिंआव सिम्बल खैथा बाइब्स दङ आं बेखौसो पसन्द जानानै लादों बारा गोबाव जायाना बारा गोबाव लादो